रुंसारि देबेन नार्जारिनि सारादुआ दिनै गाहामै जोबनानै थांबाय। इउबिपिअनि आफादगिरि मनरन बसुमतारी आरो नेहाथारि पीताम्बर ब्रह्मआ बिथांनि गोथार सारादुआव बाहागो लायो। मख'नो गोनांदि मिरु इउबिपिअनि मावफुं सोद्रोमा देबेन नार्जारिया गिख्रंथाव बेरामजों नाख्रेबजानानै थांनाय 2 मेआव जोबथाहांबोदोंमोन। दिनै बेनिनो गोथार सारादुखौ बिथांनि आंगो देरायाव सारादुखौ खुंफुंनाय जायो। बे सारादुआवनो राङाफारा बियाबनि एमएलए कृष्ण कमल थान्थिजों लोगोसे बिकेडब्लिउएसनि इएम अनिल बसुमतारी आरो सनितपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि जित सरगियारि आरो ओनसोलनि गोबां दैदेनगिरि रायजो राजाफ्राबो बाहागो लादों। बिथांमोनखौ आंनि गोरबोनिफ्राय बहुत माने साबायखर होदों आरो दुखुथिया न'खराव फैनानै जोंखौ सबखौबो एसे नुजाफैनायखाय आंनि फिसाज्ला फिसाजो आरो न'खरनि मानसिफोरखौ सबखौबो माबा फैनायखाय गासैनि सायावबो माने साबायखर थाबाय आरो दा। नोंथाङा माबायदि हेफाजाब मोनजानो लुगैगोन? बिथांमोननिफ्राय जेसां हायो बिथांमोना हेफाजाब होबा मानिया बहुत माने गोजोनगोन आरो जोंबो आरो दाथ' आंहा उन्दै ना गथ'फ्राबो गिदिर जायाखै। सोर सोर थालांखो नोंसिना? जोंहा दा फिसाजो आरो फिसाला सासे, बैसोआ फिसालाया 27, फिसाजोआ 24 फरायगासिनो। फिसाजोआ देग्लाय BA फाइनाल होगोन आरो बाबुआ टुरिजिमाव फाइनाल इयार जोब्बाय आरो बेहा दा। गोख्रों समाज सिबियारि खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरुनि मावफुं सोद्रोमा घरामारा आन्चलिक खौसेथि बर' सुबुं आफादनि गायसनगिरि आफादगिरि आरो गोबां दल संगठनजों लोब्बा लानानै समाजनि खामानि मावबोग्रा रुंसारि देबेन नार्जारि बिथांनि दिनै सारादु। दा बिथांनि सारादुआव जों खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै मोनसे टीम जों बेयाव बाहागो लाफैदों। जोंनिफ्राय जों न'खरनो जोबोद दुखु मोननायखौ फोरमायदों। खारन तेजपुर टाउनजों नांजाबनानै थानाय नैबे घरामारि ओनसोलनि सासे बर' सुबुं, बर'नि दैदेनगिरि। दा बिथाङा बुंनो थाङोबा बर'नि माहारियारि जेसेबां गौथुमफोर दङ बे गौथुमफोरखौ गाव थांनानै थासान्दि खोब खाथिनिफ्राय मदद होनानै समाजनि खामानि मावनो हेफाजाब होबोदोंमोन। आरो सनितपुर जिल्लानि बर' रायजो राजाफोरनि अभाब अभियोग जिफोर दङ बेफोरनि बागै राव बुंनाय आरो बेफोरनि बागै खामानि मावनाय बेयाव बिथाङा खुनु दिन फायस'यै सासे सुबुं आरो बिथांबायदि बर'नि दैदेनगिरि जोङो दिनै खोमानानै लानांबाय। बुंनो थाङोबा बर'नि खोब खहा, गिदिर मोनसे खहा होननानै जों बुंनांगोन। दिनै नैबे सारादुनि दिनाव जों बिथांखौ गोसोखांदों आरो बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आनान गसाइनि खाथियाव जायगा मोनो बिनि थाखाय जोङो आनान गसाइखौ जोंनिफ्राय खुलुम जासिदों आरो रायजो राजानि जानानै जोङो बिथांनि परियालनो जोङो दिनै बुंदों जे इयुननि समाव समाजनि साफ्रोमबो सुबुङा बिथांनि जि मावलांनाय आदर्श बे आदर्शखौ फोथांनानै लाखिनो नाजागोन आरो बे परियालजों जोङो बर' समाजा सामफ्रामबो थागोन। बिथाङा दिनै कृष्ण कमल थान्थि बिथां थैनायाव दुखु मोननायखौ बिथाङाबो फोरमायदों आरो जिहेथु देबेन नार्जारिया गेलेनायाव खोब मोजां मोनग्रा, गेलेनायखौ मोजां मोनग्रा सासे सुबुंमोन आरो बिथाङा नैबे ओनसोलनि गेलेनायनि जिफोर आयदा बे आयदा एबा क्लाब बिभिन्न अनुस्थानफोरजों बिथाङा लोब्बा लाखिनानै दंमोन। थ' बिथांखौ गोसोखांनानै कृष्ण कमल थान्थि बिथाङा होनदों जे बिथाङा जिहेथु सासे फुटबल गेलेगिरिमोन आरो फुटबलखौ मोजां मोनग्रा सुबुंमोन, गतिके बिथांनि गोसोखांथि महरै जोङो बोसोरफ्रामबो फुटबल बादायलायनाय मोनसे होनायनि बाथ्राखौ थांखि लादों होननानै बिथाङा फोरमायदों आरो जोंबो बिथांनि बे जि थांखि बेखौ बाख्नायदों आरो बिथांजों मदद होनानै जों बुंदों जुदि नोंथाङा गमामायैनो नैबे बादायलायनायखौ लायोबा जेन' जोंखौ बावा। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन।
लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव जिसे थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।